बडिया मा बडि जोगोनार लाव राङालाव मानसिफोरा जोंखौ मटु पटलुसो सानैबो मटु जाबा आरो खारग'नानै नोंसो गुन्दुगुल जाबा मुङालाय जाय जायनाव कमेन्ट फैदों बियो 10,000खौ मोननाया रोखा होननानै हाबा जाफिनबावनोसै नै हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरावबो मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जाहैगोन आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आरो ना मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो ना आङो 9:30 जासिगोन आरो जाद्रायाखै आरो ना फुंनि टाइम ओमफ्राय दुगैखांखाबाय आङो ओमफ्राय नै जागायलांसै भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो गिबियावनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो ना ओमफ्राय नै जोंहा मिस्टाराहाय गय एरख'गासिनो दाखालिनो दानखावदोंमोन आरो ना ओमफ्राय सान्दुं गैया नालाय बुख्रिजोब्बायसैनो गया जि साफा मोनदों मा जाखो गयनि कालारानो बेलेग जाजोब्बाय बिदिनोथ' एरख'यो आरो ओरैनोथ' मोजां एरख'नो देसि जुगार लायनो गया बिराद साफा गुफुरमोन खिन्थु दायो अखा हाबाय थादों नालाय बोथोरा गाज्रिखाय बुख्रिजोब्बाय गोसोम जाजोब्बाय लालि रखम जालांबाय मोननानै सिरिजोबनायबो ओमफ्राय हाननायबो आरो ना एसेबा साफा मोनहाय बोरैबा जाजोब्बाय नै मादा मोजांथारमोन ओमफ्राय अखा बोथोरजों सान्दुं गैया नालाय सान्दुंनि राननाय बायदि जाया बुख्रिजोबदों नै गोसोम जाजोब्बाय मायावनो मिनि जानोसो लुगैलायबाय गयखौ नुनानै लोगोफोर नै मा लाबोदो जोंहा मिस्टारा नायनोसै आं मिथाइसो लाबोखो ना मासो लाबोखोब्रा मिमि वाइ मिमि मालाय गथ'फोरासो जायो जोंहा बोरायासो जानाय एवनांगौ एवहैनोसै आरो ना नै एवबाय आं दै एवगोन आरो ना दै होनानै फोमोनगोन माने मोनखानायसो बियो मेगि नङा दे लोगोफोर मिमिसो नै लोगोफोर लाबोबाय आङो मिमिखौ एवनानै जाबाय आरो ना जानोसै गरमथार खानायफोराबो एकदम हासुजोबना लासिगोन आं गनोनो मोनाखै ओरैनो खाथबना लादो टाइम जाबाय ओइ पेटला थांदो फिसालायालाय स्कुल लायनांसिगौ अमा रखम थाबाय दं आरो लान्थिखिनो टाइम जाबाय स्कुलाबो गनो टाइम जाबाय आरो ना 11:15 जाबाय 11:40 गयो नालाय फिसालाया ओमफ्राय लायनांसिगौसो दायो जा गरमखा हाव अखाबो हायाखै सान्दुंबो दुङाखै आरो ना माने जोनो खोबथेना लाजोबनानै ओरैबायदि गरम हाव बेसेबा गरमखा खानाय हनसै आं खानाय हनो मोनाखै मा होनदो 11:40 गयो स्कुला आरो ना फिसालानि स्कुला टाइमानो सोलायबाय थायो दाखालि आरो मामोन 11टानि सिगाङाव गयोमोन आरो ना 10:45 गयोमोन ओमफ्राय दायो आरो 11:40 गयो टाइमा 8टानिफ्राय क्लास जादों गरम नालाय ओंखायनो थाब क्लास लायो थाब जा गरमखा गरमजोंनो सिङावनो हाबनो बादो ओंख्रियाबो मा जागोन सिन्थासो नांगासिनो आरो ना एख' गैया आलुल'सो दं माबा मोनसे लाना फैदो आरो ओंख्रिफोर माबाफोर मोनगोन खोमा मा ओंख्रि मोनो लाबोफादो खेबखौनो लानोसै आं खानायफोरखौनो लाबोदो आरो मा मोनो सब खर' मोनखाबाय मा लाबोगोन मा लाबोगोन गुल गथा दाउदै गथा दाउदै जायै मोसा जादो अमा जायै अमा रखम जादो मटा दानो माबायदि मटा ओमफ्राय आं माबायदि रानथेंनाय लोगोफोर बेसे डिफारेन्स आरो ना मटु एन्ड पटलु मानसिफोरा जोंखौ मटु पटलुसो मोदोमानो जानो रोङाबा
Motu Patlu थानांगौ आरोना सानैबो Motu जाबा आरो खारग'नानै नोंसो गुन्दुगुल जाबा Ayo di mana? Harga masalah ini ada mana? Lada kak. Ada mau buka. Lazim मोनजादोथ' गोथाव अमा बेदर Angker kerana fwikhw baik. खुसिया थांनांदो टाइम जाबाय मेजेम अमा बेदरखौ मेजेम मार मेजेम जानो हायो ओंखायनो मेजेम जादों मानसिया जायै नै आंनि बुस्थुआ आंनि मबाइल दोनग्राया नै स्टारबावसो स्टार रखम माबा बेयावनो दोनसै थाइजौ थाइसेखौ बावगोदां नै थाइजौ लेपे टेपेथार सं लथ्रायनाय खोमा होमबा आयु थाइसे थानायखौ जानोसै आं थाइजौ ओइ थाइसेखौ लेमना नायनो र' माबायदि 11ता जाबाय दाबो आं ओंखाम ओंख्रिखौनो सङाखै आरोना मा संगोन जादों ओंख्रिबो गैया आलुल' दङ दालिबो गैया जेबो गैया कासेमा लाबोयो दसे नेबावनोसै ओंखामफोरखौ जानग्रोनोसै आङो बेखौ जाना नायग्रोनि आं माबायदि थाइजौखौ गोदै दंगोना नङा जानुवाय थाइजौ गोरलैनि सारना जोंहानाथ' गेसावबो जाखाय थाइजौखौ मार गोदै जोंहाना गोथावबो साइजबो कालारबो खिन्थु एम्फौआनो नायखौ जाया आंना ओरैबायदि एम्फौ उदै बुंनो मोदोम भरामोन नालाय गेसाव गैया उदै बुंनो नै लोगोफोर आं फुङावनो जि होरिखौ सुस्रांजोबना दोनना फिसालानि गस्ला हौवानि रानबाबो रानाबाबो सान्दुं गैयाबाबो आरोना दायो एसे जोंखांहोदो मैयानियाबो रानाखैमोन मैयाबो सान्दुं गैयामोन नालाय जिफोरा रानाबा मोनामो आरोना बासना जायो सान्दुं गैयाबा उफाय गैया आरो सुना होआबाबो जाया गारनाबो दोनजाया फिसालाना आरो सानफ्रोमबो गाननाय गानस्लायनाय ओंखारबाय थायोना बिसोरो आरो खारथिंनानै दसेनो लेथ्रा खालामना लायो बेसे सोलायो दिनावनो ओंखाम जानोसै सिङाबो जोंहाना खोमसि मासे गरम नै गोलोमजोब्बाय आङो गोलोमजोब्बाय लोगोफोर मार गरम रिल्सबो बानायदोंमोन आरोना आं लोगोफोर रिल्स बानायनानैनो बांसिन गोलोमदोंबो गरमबो जादों दै हुगारनानै मोखांफोरा आलौलायो आरो गोलोमदै हुगारना मा खालामनो गरमाव मोनसेयाव आरो रिल्स बानायना होनायदो बांसिन गरम मोनदों लोगोफोर नै गस्ला मानि सिजोब्बाय आंहा स' लोगोफोर आंनि रिल्सखौबो नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरोना फेसबुक पेजावबो फल' खालामनो हागोन आरो आंनि इन्स्टाग्रामावबो फल' खालामब्लानो जाबाय लोगोफोर अननानै आङो लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनो हागोन आरोना बे आंनि इउटुब चेनेलाव आरोना थांनानै सार्च खालामना नायब्लानो जाबाय आरो अननानै फल' खालामबानो जाबाय आरोना माबायदि मोसादों नायदो आरो मोनसे खोथा लोगोफोर मोनसे मा होनो मानसिफोरा दावराव जागासिनो आरोना सोरनाव मेसेज फैदो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर मेसेज माने बैयो आरोना जोंदि फर्म एप्लाइ खालामदोंमोन ना फर्म साबमिट खालामनानै होदोंमोन बै 10,000नि फर्मखौहाय ओमफ्राय बेयोहाय आरोना मेसेज फैदों आंनावबो फैदों ओमफ्राय सोरनाबा फैदों सोरनाबा फैयाखै आरोना ओमफ्राय सोरनाव फैदों कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आंनोबो लोगोफोर अननानै ओमफ्राय आंनावबो फैदों आरोना ओमफ्राय ओरैनोथ' निउसावबो होखादों नालाय जायनाव कमेन्ट फैदों बियो 10,000खौ मोननाया रोखा होननानै जफिनबाय आंनि जायगायाव उथिदोंमोन आरोना जफिनबाय बे 10,000 मोननाया रोखा होननानै आरोना ओमफ्राय नाव बेसे थार बेखौथ' आंबो मोनथिया आङो जास्ट निउसाव मोननायखौसो बुंदों आरोना ओमफ्राय जायना कमेन्ट फैयाखै सरि जायना मेसेज फैयाखै बियो मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ होनदों आरो माबाफोर प्रब्लेमबो जानो हागौ होनना बुंदों आरोना निउसाव नायबाथाय मोनथिगोन सोरनाव कमेन्ट फैदों खोन्थाहरदो आंनावबो कमेन्ट फैदों आरोना ओमफ्राय मोनमारगोन मोनमारा बेसो मोनथिया जेब्ला सम जागोन आगस्ट'नि उनावसो होनदों खोमा आरोना बेयो फैसाया हाबगोना 10,000आ ओमफ्राय उनावसो मोनथिसिगोन आरोना दायोथ' जुन जाबायना जुलाइ आगस्ट दंबावो आरोना आरो मास 1.5 माससो दंबावो
नायनोसै हाबोना हाबा ओमफ्राय सोरनियाव फैदों मेसेज सिन्था खालामनाङा आरोना हाबगोन होनना बुंदों जाय जायनाव मेसेज फैदों बियो 10,000 हाबनाया रोखा होननानै बुंदों आरोना ओमफ्राय हाबोब्लाथ' मोजाङानो एसे रेहाय जागोन सरकारनि फैसा बयबो मोननांगौ आरोना लोगोफोर जाय जाय एप्लाइ खालामदों जाय जाय फर्मखौ साबमिट हैदों मोनगोन आरोना जाय जायनाव मेसेज फैदों आं बुङाखै लोगोफोर माने आङो मा होनो निउसाव जाय जाय होदों नालाय मोनगोन होननानै बेखौसो बुंदों आरोना आंबो नै जा सफैबाय बेटाया मार गरमलै सान्दुं गैयाबाबो जोनो नोंलाय सान्दुंआवलाय मानो जदो बाबुलाङा मालाय आबै लानाव आलासिनो थांबाय बेदर जानो थांबाय फै दहायनि माबायानो दं सान्दुं गोसा बै ओंखाम उखैबायबा मिथाइ मोनजादो ओंखामानो दं ना खैथा पिस नै ना लोगोफोर ना लाना फैदो एवनानै जानोसै नाखौ ओरैनो गोरान एवना जानोसै ना मोनसे सोमना जानो लुबैदां गरमदो दै गुसुदो ओंखाम सोमनाय थान्दा ओंखाम सेवनाय जानो लुबैदो गरमदोनो खुहाबलायलाङा आरोना लोगोफोर मा जागोन मा लोंगोन मोनो गरमदोनो ओंखाम बारबाबो ना बेदरबाबो खुहाबलायलाङा गुसु दायो आं थान्दा ओंखाम गुसु ओंखाम गोजां सेवनाय सोमना जानो लुबैदो ना बाथोन देनानै गोदोसो ना बाथोनदो ओंखाम गोजां हराव सोमना दोननाय बासि सोमना जानो थान्दा माबानि टेस्टबा गोथाव मोनामोन थान्दा मोनलायोमोन आरोना बेखौ नै थाइजौआ जानाया एसे गेसाव गोजा जोंबाबो लाब गैया दा ओरैनो हाख्ला हाना जागोन साराया थावा दंसोबाय नै नाया नै 6टा पिस साब्रै ल'खासो आरोना जाग्राया जों दरसे एवना जानोसै न' सिङाव मा लामायाव गेलेयो साहायाव नै एबारनिया गया बेसेबा साफा जि साफाखानि बैबो साफामोन आरो सान्दुङाव राननो मोनैनि गोसोम बुख्रिजोब्बाय नै बेबो नै सान्दुं मोनाबा आरो बेबो गोसोम जाजोबगोन मोनजिजोब्बाय नै गयानो सान्दुं गैयिनि थाखाय दानखावाखैमोन आं बायदि गयानो गैया आंहा नुबानो जानो लुबैथारो गयानो मालाया साफाथार बेसेबा साफा नै लोगोफोर हाबानि मालाया जोंहा ना नै माला खेबसे हाबा जाफिनबावनोसै नै गयनि माला No. Nah, ini Haba ke ini bisa. Haba ke ini malah desa Haba jangan. Gue ini malah desa Haba jangan. Kau sekarang ni malah sunani peranti arna jangan gue ke. Ibedi malah sunani peran bag gebau idina moजाङैनो थायो आरोना माने फुजा होबाबो इदिनो होनाय गोरानखौनो सोमना दोनबाथ' आरो गेसाव मोनामो नालाय खायना माला सुनानै फोरानसै गथा-गथानो फुजाफोरावबो इनो गोरानानो होजायो मोजां रानाय इदि मोनहाबनाय जानांगौ आरोना मोजां रानानै मोननाय मालाया नै नै बेयो रानबायानो एसे आलायना दोननाया बेबो माला सुना फोराननाय इदिनो हानाय माला दानखावबाबोथ' आरो गाज्रि जायोना बुख्रिनानै माला सुनायाबा जाजाबायबो फुजायावबो होजायो अखा हाबानो बुख्रिजोबो दानखावनायाथ' दा मोखां सुदोंमोन आरोना हुगारनो मोनाखै नै गिसि नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै गय साफा जानोसै नै मादाया जि साफाखा मादायाबो गोदैथार आरोना गया ओंखाम जानायखौ आङो भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय नै गय जानोसै जाखांबाय नालाय बुरिफोर बायदि नै खावसे गोजो लाखादो गोबांखा जा गोथावखा जोंहानि गयाबो गुफुर साफाथार नै गोदैथार आरोना जानो लायनोसै लायो थाइसे जा
थाइनै थाइनै मोनबाय सं गेसाव गोजा लेमना जा बा सायावल' मोजां बोरै जादों गुस्थिया गोजा जालायबाय बाला मा बदि जोगोनार लाव राङालाव बदि लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना बारा गोलाव बानायबाय थाला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर आं चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअ जों फिन लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर बाय बाय